नायलाय आयु गोजांस्रावलायबाय आं गिनानै जायालों मानसिया दहाय मैगं हानायाव बौनाय मैगं हानायावलाय बेयाव बोरै बौफैखो दे रनसाया जुलि खाम जालांनो होनबाय आं जुलि हाबाय ओमफ्राय बेयाव नांबाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने आङो माइ गायहैनो नागिरदों आरो दायो माबासो बेलासेसो दिनै अखाबो गैया सान्दुंबो गैया ओमफ्राय बिराद बोरैबा जोम अखा हागोन साइस आरो दा मोनाहालागि हानो हागौदां मिथिया आरो ओमफ्राय थांनायनि सिगांनो रसिस्लाफोरखौ एसे सिबनानै गालांखानि जिफोरखौबो आवथायनानै गालांखानि दा बाहायगोन ना आङो खैजोन हाजिराया खैजोन 11 जन मोनबायनो माइ गायग्राफोरखौ दासो सान्थि मोनबाय आङो आइया दहाय खिथाफैदों नालाय साथाम ना साब्रैल'सो होननानै ओमफ्रायो बोरैबा मोनबाय थादोंमोन आरो साथाम साब्रैल'बाथ' दिनै हाखानाय नंला गाबोनबो गायनांसिगोन दैफोराबा माबायदि रानथाबजोब्बाथ' आरो मेचिन सारबावनांसिगोन बेफोरबायदि सानदोंमोन आरो ओमफ्रायथ' आं साहाखौ साथाम साब्रैनिल'सो फुदुंदोंमोन होफिननांसिगोन ना माथो लांफाखानोसै आङो खननै फैला थांगोन आङो आं न'आव थाबाय थाला हारसिं न'आव थांगोन गिलु बालु न'आव हारसिं थाबाय जामुखौ आंखौ माइ गायनो थिना आङो बिराद दुरबल ना माबा मेगनफोराबो दैयाव नायबाय थाबा आंना ओरै खर' गिदिंलाबायो बिनिखायनो गोलैबाय जानो गियो खोमा बेखायनो बारा माबा दुब्लिफोरावबो बारा थांनो होआ आरो आंखौ आरो न'फोरावबो खामानि दं नालाय बेखायनो न'आव थाबाय थानो थिनो नाथाय दिनै थांसै दैयाव गोलैबाथ' दैयाव दापुं दुगैगोनसो आङो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौसो जालांला दिनैनि भिडिअखौ नायलांलायदो जोंहानि माइ गायग्राफोरखौनो एसे देखायलायनोसै आं जेरै दं आं दिनै मा खालामदों आं दिनै मा जानाय मा मावखो बेफोरखौनो भिडिअ बानायबाय थायाबालाय माखौथो बानायबाय थानो ना लोगोफोर ओमफ्राय माबा आङो हाजिराफोरनो साहा फुदुंखाबायमोन आरो मालाय नारें सरबतसो लोंगोननो नै जोंहानि खान्थाला सिरिनानै सेस नारें सरबत लोंगोननो ओमफ्राय नारें सरबत लोंखांनायनि उनावहायसो साहाखौ लोंगोननो आरो ओमफ्राय दा आङो नारें लायनो थांगासिनो नै बैयावहाय नारेंखौबो साहाखौबो आङो खेबसेयावनो लांखानोसै गाले फायलायलायला खोजिमाया दुब्लियाबो जोंहाना गोजान मानि नालाय थांनायावनो फैनायावनो बेसेबांबा टाइम लाखायो बिनिखायनो गाले थांलाय फैलाय खालामबाय थाला आरो खनसेयावनो लांखानोसै नांगौबा दसे थानानै लोंथोंसै आइदि सुआबो हायख्लाबला जोब्बायसो आयु ओमफ्राय बेलासियाव जोंना माबासो संख्रि सासो लोङो माइ गायग्राफोराबो ओमफ्रायो फाजाबो जाया बिदिनो सोरहाबा होबालाय जायो जानाया ओमफ्राय एसे जानो बायो आरो मानसिफोरा फाजाखौ बेलासियावहाय बिनिखायनो संख्रि साजों गजासो लाबाय नै थाइथाम लाबाय अयनायसो हे बेसोर मावजिफोरा खालि आंजों खिथु फायो ओमफ्राय आङो मालाबा मोजांबो मोनो आरो न'आवहाय रावबो गैयाबा दरसिसिबाला बिसोरजोंनो रायलायलाबायनानै एसे मोजांबो मोनो आरो मालाबा खायसो खालामबाथाय बिराद रागाबो जोङो मिसाखौ बुंनानै मा जानो लोगोफोर बे मावजिफोराना आंजों लेट्रिनावबो हाबफालायो खनसे आंहा जि खिनो ओंखारनानै थाननो लेट्रिनाव हाबहैबाय बेहासो दब हाबनानै मेव गाबनानै जि रागा जोंबाय आं जोलि होखारहरनांबाय आरो ओरैनोबा मा अबस्था जादों आंहाबा नै खारस' होबावगोनसो ओमफ्राय सेस्लाखौबो सिबना गालांखानोसै न'आवबो रावबो थानाय जानाय नंलाना सेस्लायाबो सिबबाबो बेनो सिबाबाबो बेनो बिलाइयानो सिरिफिनबाय थायो
नोंगौनोहाय जोंहानि सैमायाबो जोंहानियानो नङामोन सोरानिथाय थाफाजोब्बाय जोंहानाव जोंहा खाम होयो नालाय बिदिनो खाम गोजां माइ थाबाय थायोना जाहा जाना आग्लायनाय ओमफ्राय बेफोरखौथ' दाउबो गैया अमाबो गैया ओरैनो गारस्लायस्लायनानै सैमानो होनाय जायोना ओमफ्राय सैमाया जोंहानाव खाम मोनजादाव थाफायबाय आरो मानै थाफायबाय मालाय गामिथि बेबायदि नंगौना नङा मोनथिया लोगोफोर नाथाय जोंफोरनि गामिथि आरोना ओरैबायदि जायो आरो जायफोरा न'आव थाबाय थायोना दैज्लांनि समाव आरो न'आव थाबाय थायो ओमफ्राय बिसोरबायदि मानसिफोरखौ माबायावहाय दुब्लियाव थाङाब्ला दुब्लियाव थांग्रा मानसिफोरा एसेबाबो सानहरो आरो मालाय न'आव थाबाय थानो मोन्दों ओरैदों दैज्लांनि समावबो आरामथारहाय ओरैथारहाय बिसोरनानो ओरैनानो बेफोरबायदि सानहरो आरो नाथायबादि न'आव थाग्रायाबोदि बेसेबां मा खामानि थायो बेखौ सोर बुजिनो न' लोगोफोर जायसो न'आव थायो बेसो मिन्थिगोन न'नि खामानियाथ' मोनसेल' नङा मोननैल' नङा गोबां बायदिसिना खामानि थायो आरो मालाबा खामानि मावफुबाय थानाय समावनो सोरबा मानसिबो फैनानै होगोन सोरबा आलासिबो फैब्रबनानै होगोन बेफोरखौथ' दुब्लियाव थाहैबाय थाग्रा मानसिफोरा नुहुराना मुथुआ नुहुरा होनदों नुहुराथ' आरो ओमफ्रायो दुब्लियाव थांना फायग्रा मानसिफोरा सानसिगोन आरो न'नि मानसिफोरखौ आराम थादोनानै बिदि दङ आरोना गोबांनि न'खरावनो जोंनावबो जायो मालाबा दैज्लांनि समावहाय साया जोंना रेडि जाबाय नै संख्रिसा खिलथिंसे लाबाय खिलथिंसे नङाहाय नैबेसिमल'सो ओमफ्रायो बेयावहाय नारें सरबतबो लोंखागोन नालाय बेनिखायनो बारा बुरजा लायाखै नारें सरबत लाबाय संख्रै सिनि गय फाथै ओमफ्राय नैबे मगखौ माबानो लादों सालुनो ओमफ्राय गिलास सेखाय बिदि लाजोब्बाय आरो ओमफ्राय दाना जोङो लानानै थांनोसै नै बे गयखौ आं जागोन बेखौ जानोसै माइ गायग्राफोरा सागांबाय दांलै 3ता जाबाय थ'दो दा गायबाबो दा दसेनो मोनागोन ना बेलासियाव थाब मोनायो माजों लांगोन साइकेल खर' खालामनो थांखानोसै आं ब्रुं जाबाय दसे न'निफ्रायनो गायलांसै माइखौ बाहेरावबो थांनांगौ थाथ'दो दे न' रावबो गैला जाबाय ओइ बाबुमोन न'खौ नेथ'दे नै मावजि दं सैमा दं मानै दंखायो न'खौ नेथ'दे सोरबा फैबा रावबो गैया दुब्लियाव थांदो साहैनो थांदो माइ गायनो थांदो होननानै खोन्थाना होबानो जाबाय न' लोगो सैमा मावजिफोराबो बुजियोथ' जों रायलायनायखौ खिन्थु इसोर बुंफिननोल'सो रोङा आंबा मावजिखौ मालाबा हैद मासे गाबबाय थायो थांबायथि थां होनना बुंबाथाय थांखायो मावजिया बेयावनो सानना लायो आरो आङो बुजियो होननानै थांगासिनो साहैनो थांगासिनो मोजां नङा नाथाय दैलां दिनै संख्रियालाय दोनखायो ना बेखौ जानो Iya, apa? Kalau जाबावनो हागोन नोंसोर सानैखौ बावदां गयखौथ' जाया एसे खुरैनो लेखा नाखौमोन लाजिसे लराku loratu
गोदै गोसाथारलै जोमाया माइब्रानि संनो रोङो दा दे बेनो रोंनांगौ लोंना हो आबै गोथावथारहाय माइब्रानि होननानै बुङो र' दै माबाखौ प्लास्टिकआव दोनथ'ना लांखायो बैसानि कलफोराव मोजां सुना दोनो जांख्रा जाबाय दिनै जोंहा नांगोल जांख्रा ट्रेक्टर जांख्राखौ लासाव खालामसै दा नांगोल जांख्रा जाग्रोदों हाब्रुखौ दा फोनथ'ला र' ट्रेक्टर जांख्रायाव फोनसै मोखां मोखांला इसोरनिखौ सिनायथो जेबो जाया गोसोम जाजोब्बाय जाहा जाम्बिया गाबगासिनो गावखौ भिडिअ लायनि दाय जादों नामाथाय थु लाबाय दा नै ओमफ्राय माबा दिनैनि ब्लगावहाय आङो नैबे थेमाफोरखौ एसे बोस्रानानै नायनो नागिरदों बिथिंजाय खनायावहाय मोस्रोम जमा जाबाय थायो जाहानिया ओमफ्राय दाखालिसो आङो बिरादनो साफा खालामदोंमोन आरो बे मोस्रोमखौ अब्लाबो जाफिनबाय नामाथाय आङो नायनि ओमफ्राय थेमाफोराबो बोरैबा बोरैबा जालाजोब्बाय पुराना जाजोब्बाय नालाय नै आंना मेवाइ आसारा माबायानो मेवायानो गोजोबनानै थावानो थोल थोलफोरखि जानानै दं गोलांजोब्बाय बियो जलफि आसार र' दा जाना नायगोन आं जादोंना जायाखै नै बेयो ना गोरान
ओइ मोस्रोमा दोंमारोसो दां आयौ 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 नायलाय नै नुहांखाबाय आङो बेखौनो आं दाखालि बावैसो साफा खालामनाय ओमफ्राय माबायदियाव फैफिनबाय थायोथाय आं गिनोसो ओंखारबाय सोरबा नुनानै साननो हागौ आरो ओइ साफाखौनो खालामथारादां बेखायनो मोस्रोमफोरा बेबायदि जमा जमा बानानै दं होननानै साननो हागौ आरो बेखौ साफा खालामबाय थायो नै ओमफ्रायो मोस्रोमा ओरैबायदि फैफिनबाय थायो मा जाबावगोन बे संसाराव नै दैबानासो जाबावगोन नामाथाय इदि माबा आयौ गिबाय आं माबा मोस्रोम बिदि माबा फैबाथाय बिराद दैबाना जायो होननानै बुङोना मानसिफ्रा नंगौना नङाथाय नै बिदि सुबाय थानाङो आङो दाखालिबो इदिनो सुबाय थानांदों नायलाय आयौ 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 न'आवबो आं हारसिंसो आं गिनो ओंखारसोबाय मोस्रोमखौनो एसेबां बेबायदि बुरजा मोस्रोम नुबाथाय आं बोरैबा बिखा ख्लाब मोनलांलायलाङो गिनायानो नायलाय आयौ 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 गोजांस्रावलायबाय आं गिनानै मानो बिदि आयु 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 गिनासो खारनोसै आं बाराबाथाय जायगा साफा खालामथारला नायलाय आयु आं गिमारबाय सयथिबो एसेबां बुरजा मोस्रोम आयु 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 उपाय गैला आं मा राहायै खालामगोन बेफोरखौ आंलाय सानदोंमोन बेबायदि दाखालिनिया आरो बेनिख्रुइ गेरसिनबावसोमोन लोगोफोर ओमफ्राय आङो आयु मोखाङाव मानलाजोब्बाय आङो ओमफ्राय आङो सानदोंमोन आरो बे गैला दांनानै ओमफ्राय नायलाय अयथासार बुरजा जाफिननानै थाबाय मुगैलायसिगोनसो दांहाय लोगोफोरा जोंहानि न'खौ मा खालामनो बिसोरबो आथिं आखाइ दं खारबोबाय थायो होखारबाबो उपाय गैया बेयाव थेमा दोननायखौनो बन्द खालामनांसिगोन अब्लासो फैनाय नंला खोमा दै लुना होनसै आं दै लुनानै बरबाद जाजोब्बाय आसोला इथि फैदों लामाया नै बिथिंजों आयौ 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 मदायसो जाखो ना मा जाखो न'आवबो रावबो गैया आं हारसिं सोंगासिनो आं नायलाय लोगोफोर नोंथांमोना आंनो अननानै खोन्थाहर मा राहायै बे मोस्रोमखौ होखारनो हागोन आङो मा होबोला मोस्रोमा खारो बेखौ अननानै खोन्थाहर खैबारबा जाबाय आं बेयाव बेबायदि साफा खालामनो मोननाया बेबायदिनो फैबाय थायो मोस्रोमाथ' नै बिदि माबा दैजों लखबना हरबालाय थैयोदां ओमफ्राय आं बिदिनो सुनानै हरबाय थायो ओमफ्राय थैयोसोना थैयासोना ना बिसोरनो फैफिनो ना गोदान फैयो मिथिला आरो आं बाराद्राय बेबायदि जेव एम्फौ नुबाथाय आं गोजांस्रावजोबो गिनो ओंखारसोयो एम्फौ नङादांहाय बियो मदायसो दां होनना सानलायलायलाङो आंना बारबाथाय नै लेथ्रा जाजोब्बाय ओमफ्राय नै आं बेखौ एसे साफा खालामहरबाय एसे साफा जाबाय आरोना माहाय साफा जाबाय ओमफ्राय नै बिथिंजाय लामाबो दङ गिलायलायलांसो आङो बिदिबाथाय माबा जिबौ ओरै फैजाबायनो दाथ' गरम बोथोर नालाय बिराद गिथावना मेंलायलायबाय आं हारसिंनो गिलु बालु बिदिसो जाखोमाना दङ होनबा मोस्रोमाबो बेफोरबोथ' लेथ्रा जाजोब्बाय मा खालामबावनो दा उपाय गैया साफाथ' खालामनांसिगोन साफा खालामखांबाय आङो नै लोगोफोर
नै आरो माबायानो मोस्रोमानो लायनानै ज'आ माथिंनिफ्राय फैबाय थाखायो ओमफ्राय आङो बेयावहाय थेमाफोरखौनो दोनथ'ला आरोना थेमा दोननायखायनो बिसोरो बाहा लानो चान्स मोनदों नालाय आराम मोनदों बिनिखायनो आङो थेमाफोरखौ दोनथ'ला बेयावहाय बेखौ बेबायदिनो लांदांहैनो दोनथ'सिगोन आयौ गिनानै बोरैबा हां थोनो जाब्रबलायबाय आङो दसेनो ओमफ्राय नै आं थेमाखौ बिथिंसो दोनथ'बाय बेयावनो दोनथ'नोसै आरो साननैसो नायथारनि र' बिसोरो बहा बाहा लायो बेयावनो साननैसो दोनसै नोंहालाय आरो माने नेव गोदाव सोराव आं भिडिअ लानायाव बेबायदि गाबना होबाय थायो आरो लासिं सिंनो जारलासोहाय बिनियाबो